जोंनि मानगोनां मिडिया बन्धु नोंथांमोन दिनै जिहेतु जोङो नैथि खलबनि टेन्डार थांनाय माने 24 तारिखआवहाय माने जि माने टेन्डारा 50,000निबो सिङाव बियो माने ब्लक लेभेलाव जाबाय आरो दिनै 50,000नि सायाव जेब्लाक एमाउन्ट दङ बियो दिनै सोलिबाय थादों हिसाबै जिखिनि जालांनाय रिपर्ट बे हिसाबै माने 50,000नि सिङाव जालांनाय जिखिनि ब्लक लेभेलाव जानाय बे टेन्डारा मोजाङै मोजां जालांदों दाखालि 24 तारिखआव आरो दिनैबो जों जिथु नुदों जिहेतु मोजाङैनो जालांगोन होननानै आसा खालामदों जे माने डिसिप्लिन भाबै जिहेतु जों उद्बोधन खालामना होबाय हिसाबै मोजांखौनो होनना बुंनांगोन जोंनि मार्केट सेटेलमेन्टखौ जोङो 30 तारिखनि गेजेराव खालामगोन होननानै सानदों टेन्डारा जोबखांनानै 30 तारिखनि गेजेराव खालामगोन आरोखि बेनिफ्राय 1 तारिखनिफ्राय माने एक्सन जागोन आरोखि बाजारा सोलिगोन आरो थांनाय बाराव जों डाउनखौनो होनना बुंनांगोन कर'ना जानायनि जखनाव जोङो मोजाङै डिसिप्लिन भाबै मार्केटफोरखौ सोलिहोनो हायाखिसै बेनो जोंनि बिखेक माने उसुबिदामोन आरोखि एबारावथ' जों मोजांखौनो जागोन होनना लादों दैज्लां मेसेंनि बाथ्रायाथ' बयबो आबाद थिलियाव थाङो बा बायदिसिना खामानियाव थानायनि थाखाय बेस्थ' जायो बे हिसाबै एसे खम जायो आरो मेसें बोथोर फैब्ला एसे माने बारा जायो बेखौ जों नुनो मोनदों बे हिसाबै एबार निस्सय माने फ्रेंकलि माने मोजांखौनो जागोन होनना सानदों आरोखि खेथ्रआव सेसन वाइसआव जायो नालाय 21-22निया थांबाय दा जोङो 22 सेसन एसआव जोङो माने टेन्डारखौ होनो गोनां जायो आरो गभर्नमेन्ट रुल हिसाबै आरो हिसाबै जोङो जि माइनास दिहुनना होनांगौ बेखौ माने प्रतिटा ब्लकनो जों माइनास आकारै हरनाय जादों बे निथि हिसाबै जिखिनि डकुमेन्टस फैसारदों बेजोंनो माने टेन्डारा साक्सेस जागोन आरो जोङो दायो डिसिसन लाथ'वाखै दिनैनि गेजेराव दानि जोङो दा बेलासे जोंनि अफिसारफोरजों रायज्लायनानै ओरैनो आं साननाय जादों 30 तारिखनि गेजेराव खालामगोन होननानै आरोखि जुदि माबाफोर उसुबिदा जायोबा जोङो हयथ' माबा जागोन आरोखि एसे आवगायनोबो हागोन खिन्थु 30 तारिखनि बारा आरो जोङो आंनि टाइम हिसाबै मोनसेल'सो टाइम थांबाय थांनाय बाराव जोंनिया माने 2,80,00,000 थाखा बेबायदि फैदोंमोन एबाराव जों एसे बांगोन आरो उनाव रिपर्ट होथे 3 कोटिनिबो एसे बारा जायो आरोखि जोङो माने इंक्रिज खालामनो हायाखै नों बारायनो हायाखै आरो एबाराव जोङो थांनाय बाराव जि रेट होदोंमोन बे रेटआवनो टेन्डारखौ होनाय जादों आरो बिटिआर ओनसोलाव 2022-23नि जिथु फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयाराव जिथु आगोलनि 21-22नि जिथु फाइनान्सियेल जि टेन्डार होदोंमोन बे अलरेडि जोब्बाय बेनिखायनो दिनैहाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि डिसिसन मथे 2022-23नि जिथु टेन्डार प्रसेस बे टेन्डार प्रसेसा दिनै सान्थि भाबै जागासिनो दङ गासै बिटिसिआव 30टा ब्लक दङ बेनिफ्राय 335टा बाजार दङ फिसा बाजारखौ जोङो ब्लक लेभेलावनो टेन्डार होखांजोब्बाय सान्थि भाबै बारखांजोब्बाय दा जोंहा 50,000नि जिफोर गोजौआव बाजारफोर दङ दिनै बेयाव जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव टेन्डारा जागासिनो दं आं मिजिंथिदों बे टेन्डाराबो खुनु दावराव दावसि जायालासिनो सान्थि हिसाबै बारलांगोन आरो बे टेन्डारनि जिथु रेभिनिउ फैगोन बे रेभिनिउजों सारा बिटिआर ओनसोलनि जों मोजां खामानियाव बाहायनो हागोन बेयाव जोंहा जिथु 50,000नि जिथु बेसेबां बारा टेन्डार बुथावथाव जायगाफोर दङ माखासे रेट थाखानाय दं बे बेसेबां रेटनि गोजौनि बाजारनिसो टेन्डारा दिनै जादों मोसौ बाजारबो दङ आरो माने दैलि बाजारबो दङ सप्ताहि बाजार उइकलि बाजार मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 84866
910047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजग खालामनो हागोन।